हेलौ गाइस गुड इभिनिं एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनै नैबे गोजाजोंहाय बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। नै गोजा लोंदों आं गोजा दायो। मिथा टेस्टि गोदैखार ना गोदैसो गोजाया नै। अ माइ गड गाइस दैमोननो। ओमफ्राय दायो आङो दुब्लि बारियाव दंफैयो। दुब्लि बारियाव बेरायफैदों माने बिदिनो माबा दुब्लिखौ नायफैदों। आबादफोरा माबायदि ओमफ्राय बिदिनो बोरमाफोर फैयो मोसौफोर फैयो। बानलुफोरखौ अरस'ना थाङो जाना थाङो नालाय। आबादाबो माबा फैनानै बायदिसिना फैनानै माबा फैयो ओंखायनो एसे नायफैनाय जादों आरो ना लोगोफोर। बिदिनो जाबाय आरो ना खोथाफ्रा गाइस। माने बेरायफैदों माने बोरमाफोरखौ लबारजों गावगोन आं गाइस। लबारानो लाबोआखै नङाबा दासो बावबाय लबारखौनो बावबोबायसो। गैया लाबोनो रोङासै। होसोगोन दाब्रायगोन हाथरफोरजों खुबैना हरगोन। बोरमाफ्रा बानलुफोरखौ अरस'ना थाङो दासो एसे खमायदों आरो ना गाइस। खानायफ्रा दासो एसे मानसिफ्रा खादों आरो ना। सिगां आङो गावनो हरबायना बिरादनो गिबाय बियो। आं लबारजों गावनाया बुहुद गावबायना। साहासोलै नै गाइस लाल साहा गोजा लोंदों। गोजा होननायखौ बेलेग साननाङा साहासो नै। लोगोफोर बिदिनोसै। नोंथांमोन बिदिनोलै सम लोंनांगौ जायो उफाय गैया आरोना। सिंगेल जिबन होननायसो जाबाय। दुखुथिया जिउ। दुब्लि बारियावबो बेरायफैलाबायनांगौ जायो सम आबादफोरखौ नायफैलाबायनांगौ। बोथोरफ्रा एसे सोलायलांबायलै माथो दावराव दावसिया गोगोम जालांगासिनो गाइस। खोनानो मोन्दों बायदिसिना जालागासिनो जोंनि जायगायावबो। नोंथांमोननि जायगायावसो जादोंना जायाखै? जोंनि जायगायाव बायदिसिना बिदिनो मानसिनि जिउ खहा जागासिनो आरोना लोगोफोर। मा बुंनो एसे हुसियारै थादो आरोना लोगोफोर नोंथांमोना। जोंफ्राबो एसे हुसियारै थागासिनो। हुसियारै थानो माने मालानि हुसियार थाबाबो गद गैया मालानि दिनाव मा जायो मानसिनि जिउ। लोंखांबाय आङो। नोंथांमोननो खोथाखौ आं थारला बुंनोसै मा खोथा रायलायगासिनो आङो लोगोफोर खोनासंदो अब्ला। स' गाइस दायो नै बानलुफ्रा नै माबायदि जादों एसे मोजाङानो जादों बायदि मोनदां। ओरैबो गायदों। ओरैनो आरोना। ओमफ्राय नै ओरै साना गैला हाबबाय गैला मथेथ'। स' गाइस नैयो मैनागुरि गामि आरोना। नैयो मैनागुरि गामि ओमफ्राय नैबे जों गामि। जों गामिया निनबि नैबे मैनागुरि। ओरै जैथुन माबा खासिबारि बायदिसिना मोनलाङो। ओरै हाजो मोनहैयो आरोना बरियाथार जायगाया ओरैजाय। मालाबा थांगोन र' आं ओरैजाय बेरायनो गाइस मोजांथार जायगाया ओरैजाय फानसि सेन्टारथिंजाय। ओमफ्राय माबा गामि दं ओरै खनाफारा अनजालु ओरै खावब्ला सेन्टार माबा दंथारो आरोना गाइस। बिदिनो आरोना लोगोफोर। बिदिनो लबारजों हाथरजों खुबैना हरगोन बोरमा मोसौ फैबाथाय दाब्रायखागोन खोथा गैया लोगोफोर। दायो आंसो दंबा माने दनसो ओरैबादि होगोन ना होसोनाया नोंथांमोन खेबसेनो गवा। मेगनालाय मा मानदोंब्रा नुवानोब्रा लोनथा नुवानो गाइस नुवानो आरोना। बेखौ होनबाथाय नुवानो मोले-मोलेसो नुयो। खोमसिलुखा आरोना गाइस। नै गाइस ओरै माने मानसिफोर खामानि मावगासिनो दं खोमा बानलु बारियाव एसे। स' गाइस बिदिनोसै आरोना दायो बेलासि माने मोनाब्लियानो जाबाय होनदो। सानाथ' हाबजोब्बाय बोथोरा थान्दा जाबाय आरोना। एसे मोजांनो बार जाफैदों। आबादथिलि नायफैदों मा जायगा जानानै दं बेफोरखौ नायफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो बोथोरा एसे गरम जागासिनो देस जुद दावहा नांगासिनो दं लोगोफोर। बिदिनो मोनसे नङा मोनसे माबा जालागासिनो दं आरोना लोगोफोर। दावराव दावसि देसजों देस आरो हारिजों हारि। आं नोंसोरनो रोखायै फोरमायनोसै आं मा बाथ्रा बुंनो सानगासिनो। माने गाइस ओरैबायदि जाबाय आरोना खोथाया माने लोगोफोर जिउ खहा जादों मानसिनि माबा बिदिनो जालागासिनो दामानि माने थैनाय खोनागासिनो आरोना। सेंग्रा सिख्लाफोरखौ सिख्लाफ्राबो थैदों फासि नांना
सेंग्राफ्राबो गोसथोनायखौ मोनैनि थैदों जानांगौ, मुलि लोंना फासि नांनानै थैदों, बिदिनो टेनसन जाना थैदों। ओमफ्राय बेल' नङा लोगोफोर, माने जोंनि हग्राजुलि जायगायाव, जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव ना, माने जोंनि हग्राजुलि माने जों गामि खाथियावनो जायो ओरैजायलै, माने ओरै माबा सम्पा फोथार होननाय गामि ओरैजाय आरोना, सम्पा फोथार होननाय गामियाव हाजो गुदि खाथि जायो सम्पा फोथार गामिया, जोंनि बारा गोजान जाया आरोना। बे जायगायावहाय माने मैदेरा बेसे बुरजाथाय, जायखिया फैनानै न'स' सिफायजोबदों। ओमफ्राय सासे सिख्ला, ओमफ्राय बिफाखौबो खोमा, ओमफ्राय साबेसेमोनथाय आं बारा मिथियासै, बावबाय दै। ओमफ्राय खोनानो मोन्दों आरोना, सिख्लाया डाइरेक्ट थैखाबाय आरो, जिउ खहा गाथारदों होन्दों, न'खौबो सिफायजोब्बाय। बिफायाबो हस्पिटालाव दंहैयो ना मायो होननाय खोनादों, ना थैखो मिथिया आरोना, जायखिया बिदि खोनादों। आरो गथ'बो खोमा, गथ'फोरबो थैदों होननाय खोनादों, गाथारदों न'खरखौनो आरोना। नंमारगौ आरोना बे खोथाया लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो न'फोर सिफायदों बे सम्पा फोथार गामियाव। ओमफ्राय लोगोफोर बेल' नङा, आरो खोनानो मोनबावदों दाखालि बावै ओरैजाय हासुलां सेन्टार हग्राजुलि खाथियावनो माने मोसाया बङालि मानसि सासे अरथारदों, बेखौ खोनानो मोन्दों आरोना, मोनायाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेल' नङा गाइस, ओमफ्राय माने मैनागुरि गामि, जोंनि मैनागुरि गामियाव, नैबे मैनागुरि गामि आरोना, बै गामियाव न'आथ' बै जरावनो आरोना, बै बे बिथिंनि मैनागुरि गामि बिथिंनो आरोना। बे जेनेबा जोंनि मण्डलि चार्च गिर्जायावनो हाबो आरोना बोराया। बे बोरायनि बोरमा मानै अरथारदों मोसाया हरावहाय, थांनाय हरावसो, मैया हराव आरोना, मैया हराव बोरमा मानै अरथारदों आरोना लोगोफोर। बे बोरमाया गिदिर गिदिरमोननो, मानै अरथारबाय जाहैदों आरोना बे बोरायनिखौ। जोंनि मण्डलिनि बोराया, जों गामिनियानो होनदो, मैनागुरिनि, ओमफ्राय जोंना निनु बिसिना, माने बे बोरायनि बोरमाखौ मानै अरथारबाय थांनाय हराव, मैया हराव अरथारदों जाहैदों आरोना। मोसाया गाइस, गिनांसिगौ आरोना लोगोफोर, हसियार थानांसिगौ। मोसायाथ' मानसिखौबो होखायो, एसे मोना गुना थाजानाय नंला, एसे गिनांगौ जाबाय। ओमफ्राय नैबे ओरै रुफाय दैमा दं दै, नैबेयाव ओरै खाथि, आं खनसे उन्दैयाव दुगैबाय थाग्रा होननानै भिडिअ खालामहैनाया, बेयो खन्द'आवनो दंनो मोसाया। माने दंना गैया मिथिया, थानोबो हागौ आरोना, गद गैया लोगोफोर, आं डाइरेक्ट बुंखाबाय आरोना। एसे माने हसियार, गावनि जिउखौनो बासायनो, माने बोथोरा एसे गरम जालांगासिनो आरोना लोगोफोर। नोंथांमोननो आं दिनै खोन्थाबाय, नोंथांमोनाबो नोंसिनि डिस्ट्रिक्टआव जादोंना जायाखै आं बेफोरखौ जेबो बुंथ'ला लोगोफोर, नोंथांमोना एसे खोनानो मोनबाय आरोना आं मा बुंखो। आरो जोंनि जायगानाबो एसे हसियार थादो, जोंनि जायगानिया सोर सोर भिडिअ नायो आंनि भिडिअखौ, एसे हग्राजुलि एसे जायगानिया, एसे नोंथांमोना हसियार थादो आरोना। माने जों गामि खाथियावनो नै मोसा आरो मैदेर आरो दंबावोसो, बेल' नङा लोगोफोर। आरो देशजों देश दावहा जागासिनो जाबायदि, नोंथांमोन लोगोफोर एसे गोसोखौ माने एसे हसियार, माने मा बुंबावनो, बुजिजोबखाबाय आरोना नोंथांमोना आं मा बुंनो सानगासिनो, बुजिग्रायाथ' बुजिखाबाय लोगोफोर। अब्ला नोंथांमोननो बे बाथ्राखौनो बुंबाय आरोना, नोंथांमोना बांसिनानो भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालामालासिनो थाङो आरोना। साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर अननानै, ओमफ्राय लाइक खालामदो मोनसे, ओमफ्राय कमेन्ट खालामदो लोगोफोर। अब्ला लोगोफोर साबसक्राइब खालामना होथारदो आरोना, थाब थाबनो बिदिनो बारायलांबाय थानायनि आरोना, जेन साबसक्राइबा एसे बारायनानै मोजां भिडिअ लाबोनो आंबो गोसो जायो, आरो फेमास जालाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो माथो बुंबावनो, लाइक एन्ड साबसक्राइब गाइस। अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर, बाय बाय।